हेलो रायजोफोर खुलुमबाय गिबियावनो साफ्रोमबो बर' रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि बे आरबिटिसि चेनेलावहाय आंनि बे गोदान भिडिअजों लोगोसे आंनि गोसो गोरबोजों फिन खनसेबाव बरायनानै लाग्रोबावनाय जालायबाय। थ' रायजोफोर आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव गासैबो मोजाङै दं होननानै आरो लोगोसे नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायदोंब्ला उइदाउट स्किप जोबजासिम नायलांगोन होननानै आरो लोगोसे नोंथांमोना जुदि चेनेलाव गोदानै हाबफैदोंब्ला अन्नानै साबस्क्राइब शेयार लाइक आरो कमेन्ट खालामखांनानै थ' रायजोफोर जोबोद दुखुनांथाव बाथ्रा आङो दिनै नोंथांमोनजों मोनसे ससे भिडिअ क्लिप होनो नागिरदों आरो बेजों लोगोसेनो आङो फंनैसो बाथ्रा रायज्लायनो लुबैदों नोंथांमोनजों। थ' नोंथांमोनजों रायज्लायनायनि सिगांनो आङो नैबे ससे भिडिअ क्लिपखौहाय नोंथांमोननो दिन्थिहोनो लुबैदों। नोंथांमोना बे ससे भिडिअ क्लिपखौ नायनानै लाग्रोबानो जाबाय। दानि गोदान सरखारनिफ्राय जों जेबो अनसुंथाइ मोननाय जायाखै, माने जोङो जेबो मोनाखै, ओंखायनो जोङो गामि एरियायावबो जोङो जेबो मोनाखै आरो जोङो जोंनि बे लामा सामा आरो दालांफ्राबो जोंना जेबो जायाखै, ओंखायनो जोङो डेभेलपमेन्ट गैयिनि थाखाय बिपिएफआव हाबनाय जाबाय। जोङो 20 जन 25 जनसो जागोन आरो जोंनि जयेन जाफैनाया दिनैहाय। लेबार हाजिरा मावनानै जायो, आंनि फिसाया बेसेबां खस्थ'। दिनै आं बेवहायनि थाखाय आं मोनसे सुबिदाखौ लुबैदोंमोन, नाथाय मोनाखै। आङो मोनसे दखाननिबो मोनसे सुबिदा हरदोंमोन, बेखौबो दानना होनानै आंहा मोनाखै। बेनिखायनो आं दा दिनै गोसो जानानै आं बे जायगायाव फैफिननाय जादों, जेराव आंनि जोनोमगिरि बिमा बिफा बिदा फंबाया दङ। आं बेयावनो गसंथाफिनगोन होननानै आं दिनै फैदों। आंनि बिमाय सासे, बियो माजेन्द्र नार्जारिमोन, दिनै बिथाङा जिउ गोमानानै थांबाय। बेयावनो आङो दङ, दा बेयाव फैफिनबाय आङो। आंनि बिमाया सासे MLA मोन जोंनि सराइबिल जुमदुवार एरियानि। दिनै आं बेयाव थाफिनगोन होननानै आं फैफिनबाय। दिनै आंखौ बिपिएफनिफ्रायनो नायफिननांगोन होननानै आङो जेब्लायबो जानजि खाफ्रादों, जेब्लायबो आंनो बेखौ नांफिनगौ। जेबो मोनाखै। दिनै नोंथांमोनहानो नायनानै थांनो हागोन। आंनि न'सिम नोंथांमोनखौ आं लानानै थांगोन। दिनै आंनाव उखुमा गासिबो ट्रिपाल खोबनायसो। दिनै अखा सेरजेबो आं उन्दुनो मोनाखै। हरनि समावहाय बारअखानि दिन फैबाय। दिनैनि गेजेरावबो आं माबा मोनसे अखा बांखा हायोबा दिनै आं सिखारख्लुमनानैसो थानांगौ जायो। मोनाखै आङो, गैया आंनावहाय जेबो। सरखार गोदान जादों, परिबर्तन जानांगौ होननानै बुंदों। बेनि गेजेराव जोंनि बर'फ्रा बेसेबां आलाय सिलाय जाबोदों, हाग्रा बंग्रा थाहैनांदों, न' बां एखुजाजोबदों, आलाय सिलाय। माबा मोनसे घटना गैयाबा घटना खालायनानै मोदैजों मोखांजों थफ्ला थफ्लि लाना खारनांदों। बेनि थाखाय आं दा सुबिदा सान्तिखौ आं लुबैफिनो, जेब्लायबो सान्ति जालांनांगौ। जोंनि बर' हारिखौ जेब्लायबो गोख्रोङै लाखिफिननो हानांगौ। थ' रायजोफोर नोंथांमोना बे ससे भिडिअ क्लिपखौ नुनायजों लोगोसे खोनाबायबो नङा होमब्ला बिथांजो मोनहा दिनै मा फोरमायदों मिडियानि गेजेरजोंहाय। दिनै बिथांमोना मेगनाव मोदै लानानै दिनै गाबै गाबै मिडियाफोरनि सिगाङाव फोरमायदों जे ओरैबादि दुखु। आंबो बेखौ नुनानै जोबोर गोसोआव दुखु मोननाय फैदों जे दिनैनि समावबो जोंनि बर' हारिनि गेजेराव माबायदि हालोदाव दंबावो रायजोफ्रा नायदो। दिनै बेखौनो आं खावलायगोन गिबियावनो रायजो राजा नोंथांमोनखौ, जेसेबांखि पलिटिकेल हान्जायाव ओंखारलाया मानो, पलिटिकेलाव ओरैनो कम्पालसारि दान्थे बिदान्थे बाथ्रा रायज्लायनायफ्रा जायो, नाथाय पलिटिकेलखौ फाराग लानानै दिनै गावनिनो हारिखौ आथिं सिङाव दोननानै सोरखौबा आथिं सायाव लानानै खामानि मावनाया बे जोंनि थाखाय खुब दुखुनांथाव आरो लाजिथाव होननानै आं सानो। जोङो गिलु बालु हाजार हाजार जोहोलाव जोहोलावजोफोरनि जिउ बाउसोमनायनि गेजेरजों जोङो दिनै BTC मोनदों, BTR मोनदों। नाथाय बै BTCखौ नांग्रा जायफोर बिर जोहोलावफोरमोन, जिउ बाउसोमलांदोंमोन, बे बिथांमोनाबोथ' बे बर' बिमानिफ्रायनो, बर' बिमानि गोरबोनिफ्रायनो जोनोम मोननायमोन। नाथाय दिनै बिथांमोननि नांनाया मानि थाखायमोन? बेबादि बर' बिमाखौ असान्ति खालामनायनि थाखायमोन नामा? बा बे बर' बिमाफोरखौ मेगनाव मोदै खुगायाव खुदै खालामनायनिमोन नामा बिथांमोननि नांनाया? आरो जोङो दिनैहाय BTC मोननायनि उनाव बा BTR मोननायनि उनाव जोंनि हालोदा बेबादि जानांगौमोन नामा? आंना सोंथिया बे जादों। दिनैहाय राजनितिखौ लानानै गोबां सुबुंफ्रानो गावजों गाव नाख्रेबलायनाय, गावजों गाव नासयलायनाय, जोंनि बर'फोरा मा राजनिति गेलेनो नागिरदों रायजोफोर? बेयो खुब दुखुनांथाव। राजनितिखौ गेले सरकाराव, नाथाय जाय फैयो जोङो हारि हिसाबै हारिखौ नायनो रोंनांगोन। नाथाय जों दिनैनि समाव नुदों राजनितिकआव ओंखारदों, गावनि गाव हारिखौ बावलांदों आरो लोगोसे हारिनि खामानि मावनायनि अनगायै गावनि माखासे गार्दिनि स्वार्थआव, थाखानि लालसायाव गासैबो
गावनि लानाय समायखिराफोरखौ मोनफा मोनफा बावलांजोबनायखौसो जों दिनै नुनो मोनदों। आरो जायखि जाया हान्जानि दैदेनगिरियानो होन दिनैनि समावहाय हारिनि खोथा हारिनि बाथ्रा गासैखौबो दिनै बावलांजोबनायखौसो जों नुनो मोनदों। आं मिथिगौ, बेखायनो आं बुंदों जे राजनितिकआव थायोब्ला राजनितिकनि दैदेनगिरिफोरा माब्लाबाबो जाथि हारिनि खामानि मावनो हाया। मानोना मोनसे राजनितिक हान्जायाव मोनसे हारिल' थाया, गोबांथार हारि हारिसा बाहाय थायो। आरो मोनसेल' हारिजों पलिटिकेल पार्टि माब्लाबाबो जाया। दिनै नायदो, जायफोर बिथांमोना दिनैनि समाव दैदेनगिरि, बे बिथांमोनानो हब्रा हब्रा गारमा बोब्रा बोब्रा हसि हसि बर' जाथिनि थाखाय बर' हारिनि थाखाय बाथ्रा बुंबोग्रामोन। दिनै बिथांमोना बेबायदि बुंबोनानै बेबायदि माखासे समायखिरा लाबोनानै जाथिनि थाखाय दिनै जाथिखौनो नायनो रोङाखिसै। अब्ला बेयो बेसेबां दुखुनांथाव। दिनै जुदि जातिखौ हारिखौ नायनो रोंनायमोनबा जोंनि बर'नि पलिटिकेल पार्टियानो दिनैसिमावबो रुलिं गभर्नमेन्टआव दङ। दिनैसिम बिटिसिआव जोङो रावबो गुबुन हारिया बिटिसिखौ दैदेनफैयाखै, बर'नि दैदेनगिरिफ्रानो दैदेनगासिनो दङ। नाथाय थेवबो मानो जोंनाव बेबायदि हालोदा थाबावदों, बेसो दुखु गोनां बाथ्रा रायजोफोर। बेखायनो आङो खावलायगोन रायजोफोर, पलिटिकेलखौ लानानै गावजों गाव हारि हिसाबै माब्लाबाबो अननानै फारागथिखौ दाला आरो माब्लाबाबो गाग्लिनानै गालांनो बेखौ दासान। हायोबा हाजासे मदद हो। गैयैखौ नायनानै मोननांगौ बायदिखौ मोनफुंनायनि राहाखौ खालामनानै हो। आंनि खावलायनाया बेसो। आरो लोगोसे आं बेखौनो खावलायगोन जे प्रमद बर' सार बिथांखौबो बै समाव जेब्ला हाग्रामा महिलारि बिथाङा चिफ जादोंमोन बिटिसिनि, बा बिथाङा सरकाराव दङमोन, नोंथांमोना बेखौ सरकाराव थानानै जाथिनि हारिनि खामानि मावनो हायाखै बा मावनो रोङाखै होननानै गोबांथार बाथ्रा बुंदोंमोन। दिनै बिथाङा माखौ मावलांनो रोङाखैमोन, नोंथांमोना बेखौ फारि फारि बिथांनि मावनो आद्रा थानायखौ नोंथांमोना मावनांगौमोन। नाथाय मानो मावाखै? दिनै नोंसोर फैबाय, जाथिनि एफाबां मोजां नोंथाङा जातिखौ लानानै सोमावसारग्रामोन, नोंथाङा जातिखौ लानानै माखासे बाथ्रा बुंग्रामोन। नोंथाङाथ' दिनै बे खुंथाइ गोहोआव फैनानै जातिनि अलखद हारिनि अलखद नोंथाङाथ' नुनांगौमोन। नोंथाङाथ' बेफोरबायदि सुबिदा उसुबिदाखौ नायसननो रोंनांगौमोन। दिनै नोंथाङाथ' सासे एसे गिदिर जातिनि माखासे सेन्टिमेन्ट गोनां मानसिया दिनैनि समाव बेबायदि सुबुंखौथ' नों उमुक पार्टिनि नों उमुक पार्टिनि होननानै गालांनो मोनामोन, गालांनो नाङामोन। जानो हागौ हाग्रामा महिलारि बिथाङा मावलांनो रोङाखिसै, आं लाबाय मावाखिसै, नोंथ' मावनो होननानै फैदोंमोन ना, नोंथाङा एसे मावनानै दिन्थिदो, बा नोंथाङा एसे जोंनि बर' बिमाफोरखौ गोजोन होदो। नाथाय दिनै नोंथाङा खुगाजोंल' बुंबाय थायो जे गोजोन फैबाय, सान्थि फैबाय। दिनै बेबादि जोंनि बर' बिमानि मेगनाव मोदै लानानै गाबै गाबै बाथ्रा बुंनायखौ जों गोजोननाय फैदों होननानै बुंगोन ना, बा सान्थि फैदों होननानै जों बुंगोन ना? दा बेसो रायजोफोर जोंनि साननो गोनां बाथ्राया। दिनै पलिटिकेलाव हाबदों, राजनितिकखौ गेलेदों, जातिखौ बावलांदों, हारिखौ बावलांदों। दिनै पलिटिकेलाव हाबदों, गार्दिनि लबि जादों, थाखा फैसानि लबि जादों, जेसे मोन्दों एसे लुबैदों, जेसे मोन्दों एसे देरलांनो लुबैदों। बेबायदि महरावसो थांनायखौ जों दिनैनि समाव दैदेनगिरिफोरखौ नुगासिनो दं। नाथाय जातिनि खामानि मावनायखौ जों नुवाखै। थ' रायजोफोर, नोंथांमोना बिनि सायाव बिजिरदो दिनैनि समावहाय बियो बेसेबां दुखुनांथाव, नङा होमबा? थ' नोंथांमोना नोंथांमोननि बिबेकजों मा सानो कमेन्ट बक्सआवबो कमेन्ट खालामनो दाबाव। थ' आङो भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय। स' थेंक इउ फर वाचिं। जय बर' हारि।